खुलुमबाय नोंथांमोननिसिम दिनै जोंनि बे बुटियामारि बालिपारा गामिनि जोंहा जा क्लाब अरायसोमखोर क्लाब एन्ड लाइब्रेरि बिखौ 1994 मायथाइयाव दानाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै जोंहा 25 बोसोराव आगान होबाय आरो बे रुफाथि मायथाइ फोरबो बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ जोंनि क्लाबा सानथामनि हाबाफारिजों जों खुंदोंमोन। दिनै फैयै फैयै दिनै जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारिनि दा गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा जाय बिथांमोना जोंनि बे क्लाबखौ 25 बोसोर सिगाङाव दादोंमोन दा बिथांमोनाबो दिनै जाय बिथांमोना जोंनि गेजेराव दाबो दङ बिथांमोनखौ दिनै बे हाबाफारियाव लिंनाय जादोंमोन आरो बिथांमोना बेवहाय फैदों आरो जोंनि गासैबो गामिनि रायजो राजा जोंहा सेंग्रा सिख्ला गासैबो ज' जानानै जोंनि बे रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंदों आरो जोंनि गामिनि जा खौसेथि बे क्लाबनि गेजेरजों दिन्थिनो नाजादों आरो बिनि उनावबो गेवलां मेलनि उनावबो जोंहा हाबाफारि दं हारिमु बिलिफां जोंहा हाबाफारि दं बे मोनानि 7टा बाजानिफ्रायनो जागायजेनसिगोन आरो बेयावबो जोंहा जोंनि खाथि खालानि जेसेबां गामिनि रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना नुजाथिफैगोन बेखौ जों मिजिंथियो आरो जोंहा मोनसे खोथा मख'नांगोन जोंनि जा गथ' गथाय बे दा गुन'त्सब सोलिबाय थादों बे गुन'त्सब सोलिनायनि थाखायनो जोंनि जा समनि हाबाफारि बेखौ एसे सोलाय सोल' खालामनांगौ जादों नाथाय थेवबो जथेस्थ' मोजां जादों आरो गामिनि मानसिफोरा जथेस्थ' रांखान्थि बिथिङावबो जथेस्थ' हेल्प खालामदों जायनि थाखाय बे जोंनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाया जोंहा जाफुंसार जादों। क्लाब दानायनि मेन उद्देश्यआनोमोन जोंहा गामिनि जाखांफोनाय जेसेबां गथ' गथाय दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ मोनसे समाव जोंहा ओरैबायदि दंमोन बर' गामिफोरनि थासारिया बारा मोजां नङामोन लेखा फरानि बिथिंनो जाय बा धोरोम बिथिङाव राव थुनलाइनि बिथिङाव बे क्लाब दानायनि उननिफ्रायसो जोंनि बे ओनसोलाव लेखा फरानि माबायावबो एसे मोजां जालांदों बिनिफ्राय जोंहा धोरोमनि बिथिङावबो बिनिफ्राय हारिमु बे क्लाबनि गेजेरजोंनो हारिमुखौबो दानाय जादोंमोन जायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनिफ्राय साफा सानै मोजां लेखा गोरों मानसि ओंखारलांबाय दा मख'नांगोन जोंनि बे गामियावनो जोनोम लानाय बिथां डक्टर मौसुम बर' बे जोंनिनो गामिनिमोन बिथाङा दा डक्टर MBBS डक्टर जानो हाबाय संगिता बर' बेबो भेटेनारि डक्टर जानो हाबाय दिपज्योति बर' बेनिफ्राय नबज्योति बर' भबेन बर' बेफोर जोंहा क्लाबाव जा गेलेनाय बादायलायनाय खुंदों बिनि गेजेरजों बिसोरो थुलुंगा मोननानै बिथांमोना आवगायलांदोंमोन आरो साफा साफा सुबुं धोन जानो हादों आरो बेनि गेजेरजों इयुनावबो जोंहा आरोबाव सुबुं धोन जाहाथे सोमजियो बेखौनो जों उद्देश्य लाखिनानै जों खामानि मावलांबाय थादों आरो क्लाबनि गुबै थांखिया जोंहा बेनो। बुटियामारि अरायसोमखोर क्लाब आरो लाइब्रेरिया देग्लाय रुफाथि मायथाइ फोरबोजों फालिदों जोंनि जा क्लाब माने 1994आवनो जोनोम जादोंमोन देग्लाय बे हिसाबै देग्लाय रुफाथि मायथाइ फोरबोखौ जों फालिदों खुब गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारिजों आरो जा सानथामनि हाबाफारियाव दिनै जोबथा सान बेयाव बायदिसिना हाबाफारिजों जों सानथामनि हाबाफारिजों बायदिसिना हाबाफारि लानानै जा गाजा गोमजायै जों रुफाथि मायथाइ फोरबोखौ फालिदों दिनै गेवलां मेलाव जों गोबां आलासिफोरखौ मानगोनां आलासिफोरखौ मोननो हादों आरो दा जा माने थामथि साननि हाबाफारि दायो गेवलां मेल सोलिगासिनो दङ बेयाव जोङो डिपुटि चिफखौ जों लिंनाय जादोंमोन गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा माखासे असुबिदानि थाखाय जोंनि गेजेराव सफैनो हायाखै आरो जोङो कलायगाव 65 नं कलायगाव बिधान सभानि MLA बिथां दुर्गा दास बर' बिथांखौबो लिंनाय जादोंमोन बिथाङा माखासे असुबिदानि थाखाय फैनो हायाखै बिथाङा फननि गेजेरजों जोंखौ इनफरमेसन होदों आरोबाव सासे आलासिजों मोननो हादों बिथाङा जाबाय दिगन्त बरुवा EM BTR बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हादों बिथांमोना आलासि मोना जोंनि गेजेराव सफैनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो डिपुटि चिफ बिथाङा जुदि जोंनि गेजेराव सफैनो हानायमोनब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन थेवब्लाबो बिथाङा फैनो जे हाया बे खोथाखौ बिथाङा जोंखौ माने इनफरमेसनखौ होदों बेखौ जों
खुब मोजां माने मोजां मोनदों आरो फैबा जोबोद गोजोननाय मोनगौमोन। अरायसमफोर क्लाब एन्ड लाइब्रेरिया जों जा माखासे माने কি কোৱা আছিলে এইটো ক্লাব এণ্ড লাইব্ৰেৰিয়া जों गामिनि जानाखि इडुकेसन साइड आरो जा माने स्पर्ट्स आरो लोगोसे माने जा हारिमु बे मोनथाम बिथिङाव जों मोजाङै माने खुब मोजां माखासे हाबाफारिखौ लानानै जों आवगायबोगासिनो दं आरो बोसोरफ्रोमबो जों जानाखि माने केन्डिडेट बा हाई सेकेन्डारि केन्डिडेटआनो जा बिथांमोनखौ जों न' थांनानै खबर लानानै बा बिसोरो माने एग्जामनि थाखाय जा माने प्रिपेरेसन खालामनांगौ बेफोरखौ माने खबर लानानै जों एनकारेज थुलुंगा होयो लोगोसे जानाखि बर'नि माने मोसानाय दामनाय देनाय बेखौबो जों खुब मोजां भाबै माने फोरोंगासिनो दं सम जों माखासे प्रग्रामबो खालामबाय थायो लोगोसे गेलेनाय बादायलायनायाव जोंनि जानाखि गामिनि सेंग्रा सिख्ला बयबो मोजाङै माने गेलेनाय बादायलायनायफोराव गिदिर प्लेयार जानो हायाखैबाबो माने खुब मोजां माने गेलेगिरि जोंनि गेजेराव दङ माने ओंखारदों आरो जोंनि गेजेराव बेखिनियानो